नमस्कार, मैं हूं आप लोग का दोस्त जेम्स मुसाहारी। लोगोफोर जय हिंद। लोगोफोर दिनैनि भिडिअ जाबाय गोनांथार, मोजाङै खोनासं आरो मायबा मोनसे प्रब्लेम जायोब्ला बुजिस्लाबाब्ला आंनाव कल हर। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जायफोर फंबायमोना इन्डियान आर्मियाव जइन जानो गोसो टुर अफ डिउटियाव नोंसोरनि थाखाय गोनांथार बे भिडिअआ। नोंसोरनि बैसोआ बेसेबांनिफ्राय बेसेबांसिम जानांगौ, नोंसोरनि फरायनाया बेसेबां जानांगौ, नोंसोर बेसेबां दरमा मोनगोन, क्लार्कआव टेकनिकेलाव बेसेबां फरायनाय जानांगौ, जिडिआव ट्रेड्समेनाव मा नांगौ, बेनि आङो मोनफा मोनफा नोंसोरनो खोन्थानो थांगासिनो दङ। आरो लोगोफोर गोनांथार बाथ्रा मोनसेबाव, टेटु गोनाङाबो इन्डियान आर्मियाव जब नोंनि गोदोनायाव, नोंनि सल्जाराव, माने नोंनि बिखायाव, बिखुङाव बेफोरबायदियाव नोंनाव टेटु दङब्ला नों मोननाय नङा। नोंनाव टेटुआ बबाव थानांगोन मिथिबायना? हान्थु बे कनिनि गाहायाव। ओमफ्राय सोरनोब्ला पिडिएफ नांगौब्ला फंबायमोन, पिडिएफ नांगौब्ला आंनिफ्राय, अब्ला लोगोफोर आङो नोंसोरनो मोननैसो फरायनानै होनोसै। र' दे 1 मिनिट फंबायमोन। फंबायमोन खोनासंदो हा। अनलाइन रेजिस्ट्रेशन बुझिदोंना? is mandatory. All candidates to log into join Indian Army website. Join Indian Army खेबसेनो बेखौ लिर, बेनिफ्राय .nic registration will be open from July 2022. बुझिदोंना फंबायमोन? एसेबां फरायजोबनो हाया आङो हा। आं दा नोंसोरनो थुलमुल मोनसे मोनसे खोन्थालांगासिनो दङ। फंबायमोन र' दे एसे टाइम नांगोन दे, बबाव बेसेबां फरायजोबनो हाया। फार्स्टआवनो आं बयकखौ खोन्थानोसै। बयकआ जाहैबाय 17 इयार्स 6 माहानिफ्राय 23 इयार्ससिम। अके, बेयाव जिडि ट्रेड्समेन गासैखौबो चान्स होनाय जादों। मानो होनोब्ला कर'नानि थाखाय बोसोरसे बेक जाबायना, बेनि थाखाय माने बेयाव 21, 22, 23 आलासि ट्रेड्समेन बे जिडिबो बेवहाय चान्स होनाय जादों माने फंबायमोन। गोदो 21 आलासिल' जिडिमोन, बे नङा, 23 आलासिबो जिडिबो चान्स होनाय जादों। बेनिफ्राय आं बयकखौ खोन्थाबाय। बेनिफ्राय र'दै बाब फरायग'नो हाया एसेबां बुरजा। टेक्निकेल 10+2 एग्जाम पास इन साइन्स उइथ फिजिक्स, केमिस्ट्रि, मेथ्स, इंलिश 50% मार्क। टेक्निकेलाव 50% मार्क जानांगोन। 12 पास लोगोफोर। बेनिफ्राय अग्निवीर क्लार्कआव 12 पास, बेबो आर्ट्स, कमार्स, साइन्स 60% मार्क्स इन मिनिमाम 50% इच साबजेक्ट इंलिश, मेथ्स। माने क्लार्कआवबो मा नांगौ होनदो? 12 पास नांगौ, 60%। बेनिफ्राय मिनिमाम नोंनो मा नांगोन होनदो? इंलिशआव 50 जाथारनांगोन। इंलिशआव 50 जाथारनांगोन ना फंबायमोन। अग्निवीर ट्रेड्समेन क्लास 10 सिम्पल पास, माने सिम्पल क्लास 10 पास। बेनिफ्राय मा होनदो? 33%। माने ट्रेड्समेनाव माने सिम्पल 10 पास, 12 पास, बेफोरो 8 पास बे खारनो हागोन। बेनिफ्राय मा होनबावदो? अग्निवीर ट्रेड्समेन 8 पास, माने 8 पास फंबायमोन। 8 पासआबो 8 पास, 10 पास, 12 पास, माने नर्मेलफोरा ट्रेड्समेनाव खारनो हागोन फंबायमोन। खोनासं, बेनिफ्राय मा होनबावदो? नोंनो मा डकुमेन्ट्स नांगौ फंबायमोन? डकुमेन्ट्सखौ आं खोन्थानो दे, डकुमेन्ट्सआ मेनथार दा। डकुमेन्ट्सआ मा होनदो फंबायमोन? डोमिसाइल सार्टिफिकेट। आं होनदोंमोन ना नोंसोरनो पिआरसि डोमिसाइल होनना। डोमिसाइल नांथारगोन फंबायमोन। डोमिसाइल सार्टिफिकेट नांगोन। बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट नांगोन। र' आखाइ सादो माने आंना गेमबोला माने चार्ज होआखैमोन, आं सम मोनाखैमोन। बेनिफ्राय आखाइदो समदो सादो लोगोफोर, मावदो आरो मबाइल आंना हा, गाज्रि मोनना। डोमिसाइल सार्टिफिकेट आरो कास्ट सार्टिफिकेट, बेनिफ्राय रिलिजियन सार्टिफिकेट हिन्दु मुस्लिम बेनिबो नांथारगोन फंबायमोन। बेनिफ्राय मा नांगोन? केरेक्टार सार्टिफिकेट नांबावगोन नोंनो। केरेक्टार सार्टिफिकेट उइथ द फट'ग्राफ इस्यु बाय भिलेज सारपान्च। गावबुरानि केरेक्टार सार्टिफिकेट नांगोन फंबायमोन। बेनिफ्राय आनमेरिड सार्टिफिकेट,
नों मेरिड ना आनमेरिड बेनिबो सार्टिफिकेट नांगोन फंबायमोन आनमेरिड सार्टिफिकेट बेखौबो नांगोन बेनिफ्राय रिलेशनशिप सार्टिफिकेट फंबायमोन रिलेशनशिप सार्टिफिकेट माने सोरबा हाबा जादोंबा सोरबा हाबा जानायाबो खारनो हायो दे फौजियाव हाबा जाबाय होननानै खारनो हायो बिदि नङा रिलेशनशिप सार्टिफिकेटबो नांगौ माने रिलेशनशिपा मा रिलेशनशिप होनना बुङोब्लाथ' नोंनि बिमानिसो जागोन हाबा जायैफोराथ' बिमानिसो जागोन जायखिजाया आं बेखौ जेबो बुंला फंबायमोन आं बारा फरायबाय थाला रिलेशनशिप सार्टिफिकेटबो नांगौ बेनिफ्राय एनसिसि सार्टिफिकेट सोरहाबा एनसिसि सार्टिफिकेट थायोब्ला मा होनदो एनसिसि एबिसि एनसिसि ए आ मा मोनगोन 5 मार्क मोनगोन एनसिसि बि आ मा मोनगोन 10 मार्क्स एनसिसि सि आ मा मोनगोन 20 मार्क्स खेबसेनो माने एनसिसि सि थायोब्ला 20 मार्क्स मोनखागोन फंबायमोन सेम आरो गोदोनिजोंनो बयकआबो गोदोनि नाथाय मा बेबाराव एसे चान्स होनाय जासिनदो आरोना बयकखौ माने 23 आ लासै माबा होनाय जादों बेनिफ्राय दरमानि बागै बुंनो थाङोब्ला फंबायमोन दरमा बेसेबा बुरजा पिडिएफ आं बेसेबां फरायगोननो एसे सरि उनाव दे आं दरमाखौबो एसे बुंना होनोसै बेनिफ्राय फंबायमोन फेसिलिटिया मा 4 इयार्सआव जायफोरा माने 4 इयार्सआव फैफिननो गोनां जागोन बिसोरनिया मा मेडिकेल फेसिलिटि केन्टिन फेसिलिटि माने 4 इयार्ससिमल' थागोन बेनि उनाव बिसोरनिया जेबो थानाय नङा पेन्सनबो थानाय नङा फंबायमोन बेनिफ्राय नै फार्स्ट इयार माने फार्स्ट बोसोराव दरमाया नोंनिया स्टार्टिंनिफ्रायनो बेसेबां ट्रेनिंनिफ्रायनो 30,000 प्लास फंबायमोन बेनिफ्राय सेकेन्ड इयार्सआव नेक्स्टआव 33,000 प्लास आरो ना बेनिफ्राय 3 इयार्सआव 36,500 प्लास माने थार्ड इयार्सआव ओमफ्राय 4 बोसोराव लास्टआव 40,000 प्लास माने 40,000 प्लास माने बेयाव आरो नोंनियाव मा थाबावगोन एलाउन्सआ आलादा थाबावगोन नों जेनेबा स्टार्टिंआवनो काश्मीर थांबाय काश्मीरनि एलाउन्सआ आलादा अरुणाचल थांबाय अरुणाचलनि एलाउन्सआ आलादा मणिपुर फैबाय आसाम फैबाय बेनि एलाउन्सआ बेयाव आलादा थाबावगोन बेनिफ्राय फंबायमोन आरो मा होनदो माने नोंनि बे दरमानिफ्रायनो नोंनो बे 40,000खौ खेबसेनो होआ बिसोरो बेनिफ्रायनो नोङो बे बिसोरनो जमा दोनबावनांगोन माने बिसोर 30%सो माने बिसोर गावसोर लाखिनानै मा 4 इयार्स 5 लाख बेनिफ्राय टटेल नोङो 10 लाखसो फैसा मोनबोगोन आरोना 10-11 लाख बिसोरो नोंसोरनिफ्राय 30% दाननानै गावसोरनो दोनगोन बै दरमानिफ्रायनो 40,000 50,000 दरमानिफ्रायनो बेनिफ्राय लास्टआव नोङो फैनो गोनां जायोब्ला बेखिनि दरमाखौ नों मोनबोगोन फंबायमोन बेनिफ्राय जायफोरा 15 इयार्सआ लासै जायफोरा 25% माने थाबोगोन बैसोरो मा 15 बोसोरा लासै बिसोरना पेन्सन मोनगोन बिसोर पेन्सन मोनगोन दा जायफोरा सिलेक्सन जायालासिनो फैफिननांगोन 4 बोसोराव माबा मोनसे माबानानै बैसोरनि फेसिलिटिया मा जेबो फेसिलिटि थानाय नङा मेडिकेल केन्टिन जेबो फेसिलिटि थानाय नङा जायखिजाया जों नों जायगायाव फैनानै माबा मोनसे जब मोनफिनोबा मोनफिनबाय आं बेखौ फैनो गोनां दिनखौ आं जेबो बुंनो हाला खुनु गेरेन्टि गैया फैनो गोनां दिनाव मा जागोन सोरनि सरकार जागोन सोर मा खालामगोन जों बेखौ जेबो बुंनो हाया फंबायमोन अब्ला फंबायमोन आङो नोंसोरनो थुलमुल बुजायना होबाय मा डकुमेन्टस नांगौ मा फरायनाय नांगौ बेसेबां दरमा मोनगोन आरो दा जोंनिया दा बेनि थाखाय जों माबायदि खारनांगोन नेक्स्ट भिडिअ आं नोंसोरनो मोजां बुजायगोन माबायदि मानसिखौ बारस'ना खारनांगोन नेक्स्ट भिडिअ फंबायमोन बेनिफ्राय नोंसोरनो बे पिडिएफखौ नोंसोर माने फरायजोबनानै नायनोब्ला टटेल फरायजोबनानै नायनोब्ला आंनो वाट्सएप खालामनिफ्राय नोंसोरखौ मा होनदो दा रेजिस्ट्रेसन खालामनांगौ फंबायमोन रेजिस्ट्रेसन माने रेजिस्ट्रेसन खालामखांनायनि उनावसो मा जायो नोंनि डेट वाइस फैयोना उमुक डेटआव खारगोन उमुक डेटआव उमुक डिस्ट्रिक्टआ खारगोन बेफोरबायदि नङा रेजिस्ट्रेसननि बाथ्रा बुंदों फंबायमोन बेनिफ्राय दाथ' उपाय गैला ना आङो जेसेबां हायो नोंसोरनो नाजागासिनो दङ बबेनिफ्रायबाबो बरननानैबाबो आं नोंसोरनो बुजायनो नाजागासिनो दङ फंबायमोन गासैबो फंबायमोना बुजिजोब्बाय खोमा र' फंबायमोन एसेबाव दे आरो मायबा थालांबावबाय नामा बेनिफ्राय मा हाइटनि बागै आं जेबो बुङासै एसटिनिया 5.2 बा 3 जागोन एसटिनिया 5 फुट 1 बा 2 बा 3 एसटिनिया दे फंबायमोन एसटिया बारा गोजौ नङा बाखि जेनेरेलफोरनिया गोजौ नांगौ एसटिनिया 5नि इसेल' सायाव नोंसोर एसे गुगोलाव नायनानै ला बेनिफ्राय दरमानि बागै बुंबाय आङो डकुमेन्टसखौ मा नांगौ बुंबाय बेनिफ्राय फरायनायखौ बुंबाय दरमाखौबो खोन्थाबाय बेनिफ्राय रेडि जादों फंबायमोन माने जुलाइ होनखादों आं
फुरा रेडि जादो खारदो इण्डियान आर्मि जानांगौ आरो आं फंसे नोंसोरनो मोजां बाथ्रा खोन्थागोन दा खोन्थाथ'ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द